Hello friends, good morning. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरनाय थाबाय आरो तो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव आरो तो आंखौ सापर्ट खालामबा आं इयुनाव मोजां भिडिअ लाबोगोन आरो तो बिदिब्ला आं दिनै भिडिअ बानायनायनि टपिकआ जाबाय माने माखासे नै सफैलायबाय देग्लायनि माने BTAD इलेक्शना सफैलायबाय आरो BTCनि इलेक्शना सफैलायबाय आरो तो फैलायबाय तो आं सोरनो होगोन सोरनो होआ जाबाय थादों आरो माने इलेक्शनाथ' देग्लायनि 2025 नि सेप्टेम्बर मासावनो जागोन होननाय खोनादों आरो तो आङो सोरनो होगोन जादों आरो ट्रेक्टरनो होगोन ना नांगोलनो होगोन आं नांगोलनोबो होनो हानाय नङा नांगोलाबोथ' खामानि मावथ्राखैलै आं ट्रेक्टरनोबो होनो हायालै ट्रेक्टराबोथ' बारा एसां मोजां खामानि मावाखैलै तो आं सोरनो होगोनलै बे गावबा गावनि सायाव आरो तो नोंथांमोना बेफोरबायदि दाजा आरो माने इलेक्शन मोनफैदो रावजोंबो थगायजानाङा रावजोंबो बुरखायजानाङा आरो नों जायखौ गोसोआव मोजां माने जायखौ गोसोआव माने मोजां सायख'दा बेनोनो हो आरो माने जाला माला होनो नाङा आरो आदां गादां बुरखायजानाङा दै रावजोंबो